हाय गाइस आं दिदोम ब्लग इउटुब चेनेलनिफ्राय बयखौबो आंनि गोसो गोरबोनिफ्राय खुलुमनायखौ जासिहरनाय थाबाय गाइसमोन। हेपि शिवरात्रि बयनिसिमबो आंनि गोसो गोरबोनिफ्राय हामलायनायखौ बावहरनाय थाबाय। आरो लोगोसे आंनि चेनेलाव सोरबाफोर गोदानफोर दंफैबायोब्ला लोगो खालामनानै लादो। आरो चेनेल दङब्लाथ' बुंनानैल' हर, आं नोंखौ लगे लगे लोगो खालामफिनखागोन, खोथा होनाय थाखाबाय। आरो मोजां मोनोब्ला लाइक कमेन्ट खालामनानै हो, जोबोर गोजोननाय थागोन। आं दा नोंथांमोननो मोनसे ब्लग लाना फैबावलायबाय। बे ब्लगानो जाहैबाय, नोंथांमोनहाथ' मिथिखासिगौ, जायफोर शिबखौ फुजिग्रा बिथांमोना मिथिखासिगौ। आरो आङो दा दंफैयो सनितपुर जिल्लानि सिङावनो थानाय नैबे सिंग्रि मेला। बे सिंग्रि मेलायाव आङो मोनाबिलि समाव सफैनायसै। आरो बेयाव गाजा गोमजायै हप्तासेनि हाबाफारिजों बिथांमोना खुंदों जाहैबाय। बेयाव हप्तासेयाव बिदिनो एकदम गाजा गोमजायै आरोखि। बे सिंग्रि मेलायाव एकदम नायख' हायै मानसिफ्रा बिराद फैयो आरो बे मन्दिराव खुलुमफैयो, गावनि साननाय हनायफोरखौ जाफुङोलाय खोमा, ओंखायनो फैयो। नै सादु बाबाफ्राबो सफैखाबाय बोर होनो थाखाय बयखौबो। आरो लोगोसे नैबेनो जाहैबाय सिंग्रि मेलानि मेन मन्दिरा, बेनो आरोखि। दा दसे उनाव नोंथांमोननो आरो खोन्थाबावगोन। खिन्थु बे मन्दिरखौ नोंथांमोना मिथिगौ दा, सिङावसो, हा सिङावसो। आरो बे मन्दिरा हा सिङावसो दङ। आधाखौ नुयो, खिन्थु अन्थाइखौनो दानख'थारनाय। जायफोर कामाख्याखौ नायदों, कामाख्याखौ नुदों, बेबायदिनो बेबो मन्दिरा, खिन्थु फिसा। नैबे त्रिशुल जाहैबाय। बे त्रिशुला गोबांथार मानसिफ्रा फैनानै त्रिशुलखौ बेयाव सोनानै दोनफैयो आरो एकदम मुथा जाबाय नै, बेबायदि आरो खोथाया। बेनिफ्राय दा जोङो हाबफैबाय मन्दिराव। बिदिनो मन्दिराव हाबनानै बिदिनो खुलुमफैदों रायजो राजाफ्रा। बेखौनो नोंथांमोननो एसे शेयार खालामनो मोननानै गोसोफ्रा गोजोननाय मोनलायबाय। आंबो गोबावथार जाबायमोन आङो बे मन्दिराव फैयैया। बेयाव हाबा दानफैनो मोनलायनाय आंहा माबा दङ, रेकर्ड दङ आरोखि। बे मन्दिराव हाबाबो दाननानै होनो हायो बे माबायाव। नैबेनो जाहैबाय सिंग्रि मेला मन्दिरा। बियो शिब मन्दिर दै, बियो गाइसमोन। बियो जाहैबाय शिब मन्दिरसो। आरो नोंथांमोनहाबो फैनानै खुलुमफैनो हागौ। बेखौनो नोंथांमोननो एसे शेयार खालामनो मोननानै जोबोर साबायखर मोनदों आरोखि। बेनिफ्राय जों नै दा ओंखारलांबाय, बेयाव मेला जायो आरोखि। गोबांथार माने मोसानाय, माबा गोजौआव गाखोनाय, सोरखियाव मटर साइकेलजों सोरखि माबायाव गिदिंनाय, बेफोरबायदि फैदों दै बेयाव। जोङो बेफोरबायदियाव गाखोनाय जायासै, बोराय जाबाय नालाय, बेफोरखौ बारा माबा गैला। जिखुनु नायनानै गोजोननाय मोनबाय आरो नोंथांमोननो देखायनो मोननानै गोजोननाय मोनदों आरोखि। बेखौनो नोंथांमोननो खोन्थानो मोननानै गोसोफ्रा गोजोननाय मोनबाय गाइसमोन। अननानै एसे नायनानै होदो। आंहा दा भिउनि बिराद दरखार जादों आरोखि। माने आंहा $85 जानानै दङ। $85 जानानै दङ नालाय, दा भिउनि दरखार। नोंथांमोनखौ आङो जोबजासिम नायजानो लुबैदों आरोखि। आरो लोगोसे सोरबाफोर लोगो खालामनानै होगोन होननानै आं मिजिंथिनाय थाबाय। नैयाव 1 मिनिट जुदि नैबिदि खालामनो हायोब्ला 500 थाखा मोनगोननो। नैबिदि मेलायाव फैदों आरोखि गाइसमोन। नैबिदि 1 मिनिट जुदि थानो हायोब्ला माबा मोनगोन। खुलुमबाय दै गाइसमोन, गाज्रि मोननांला। बेखिनियावनो फोजोबनाय जाबाय। गोजोन्थों।